सिगाङाव दिनै गुप्ता डायनेस्टिनि बागै माखासे सावरायनो लाबोदों। बे MCQ नङा, गुवारै फरायथिनाय बेबायदि इउनिक मोनसे टपिक लानानै फैनो सानदों आङो, जाय जोंनि कम्पिटिटिभ आनजादनि थाखाय जोबोद गोनांथार। हिस्ट्रि पार्टआव, GKनि हिस्ट्रि पार्टआव बियो इम्पर्टेन्ट रल प्ले खालामो। स' गुप्ता डायनेस्टि नोंथांमोनहा गोबाङानो मिथिखायोबो जानो हागौ, नाथाय गोबाङानो मिथियाबो जानो हागौ। स' गुप्ता डायनेस्टि बेखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे खौरां होनो सानदों। बेनो जाहैबाय मा, आङो गोदानै निउस चेनेल जेराव दैलि जाफुबाय थानाय जाथाय आरो दैलि खौरांफोरखौ मोननो हागोन, लोगोसे साख्रिनि इनफरमेसनबो मोननो हागोन, जे बहाय मा साख्रिनि पस्ट ओंखारदों, माबोरै एप्लाइ खालामनांगौ, बिनि बागैबो नोंथांमोननो खौरां फोरमायगोन। स' लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन। अन्नानै नोंथांमोनहा बे गोदानै खुलिनाय चेनेलखौबो सापर्ट खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां। अन्नानै लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम। जुदि चेनेलाव गोदानै फैनायब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां। गोबां दं भिडिअल' नायनानै थाङो, साबस्क्राइब खालामाखै, जेबो नङा, बाट बुंबाय आरोना। स' बिदिब्ला जागायनोसै गुप्ता डायनेस्टिनि सोमोन्दै। जे गुप्ता डायनेस्टिनि, गुप्ता फोलेरनि सिगांसिन राजानि मुङानो जाबाय चन्द्रगुप्ता I। बिथाङा गावखौ महाराजा धीराजा होननानैबो मिथिहोयोमोन, माने बिथांनि एक्सट्रा नामा महाराजा धीराजामोन। बिथाङा 319 AD निफ्राय 334 AD सिम गुप्ता रायजोफोरखौ राजा महरै रुल खालामदोंमोन। आरो बियो कुमारा देवीजों हाबा जादोंमोन। चन्द्रगुप्ता Iनि बिसिनि नामा जाबाय मा, कुमारा देवी। बेनिफ्राय चन्द्रगुप्ता I राजानि समाव मा कइन सोलियोमोन होनोब्ला गल्ड कइन सोलियोमोन, आरो बे गल्डआ अरिजिनेलमोन, माने अरिजिनेल सनानि खाउरि सोलियोमोन। बेनिफ्राय फैदो गुप्ता। चन्द्रगुप्तानि उनाव समुद्रगुप्ता। समुद्रगुप्ताया 335 AD निफ्राय 380 AD सिम रायजो खुंदोंमोन, आरो बिथांखौनो गुप्ता राजाफोरनि बेलायाव, गुप्ता डायनेस्टिनि बेलायाव सबसे देरसिन ग्रेटेस्ट किं अफ गुप्ता डायनेस्टि होननानै मिथिनाय जायो। बयनिख्रुइबो देरसिन राजा होननानै मिथिनाय जायोमोन। आरो समुद्रगुप्ता राजाखौनो जोङो इन्डियान नेपलियन होननानै मिथियोमोन, इन्डियान नेपलियन। बेनिफ्राय बे राजानि समाव, समुद्रगुप्ता राजानि समाव मा खाउरि बाहायदोंमोन होनोब्ला, बे राजानि समावबो, नेपलियननि समावबो, एबा समुद्रगुप्ता राजानि समावबो गल्ड कइनखौनो इउज खालामदोंमोन, आरो बे गल्ड कइनआ अरिजिनेलमोन। बेनिफ्राय फैगोन थामथियाव समुद्रगुप्ता II। चन्द्रगुप्ता II, जायनि नामखौ जोङो चन्द्रगुप्ता II नि अनगायै बिक्रम आदित्य होननानैबो मिथियो। चन्द्रगुप्ता I, बेनि नामा जाहैबाय, बेनि एक्सट्रा नामा, निकनेमा जाहैबाय महाराजा धीराजा। बेनिफ्राय चन्द्रगुप्ता II नि निकनेमा जाहैबाय बिक्रम आदित्य। बेनिफ्राय समुद्रगुप्ता मामोन, नेपलियन। दाना बिक्रमादित्यआ चन्द्रगुप्ता II, बिथाङा 380 AD निफ्राय 414 AD सिम रायजो खुंदोंमोन। बेनिफ्राय बेयो मा, जोबोद गुसुं टाइम रायजोखौ खुंदोंमोन, बारा गोबाव रायजो खुङाखै। बेनिफ्राय चन्द्रगुप्ता II बिक्रमादित्यया सासे रामगुप्ता मुंनि राजाखौ
बुथारदोंमोन आरो बिनि बिसिजों रामगुप्तानि बिसि ध्रुवा देवीजों हाबा जायो। होमबा विक्रमादित्यनि बिसिनि मुङा ध्रुवा देवी। विक्रमादित्यखौ जोङो चंद्रगुप्ता II होननानैबो मिथियो। बेनिफ्राय चंद्रगुप्ता II एबा विक्रमादित्यया रामगुप्ताखौ फेजेननायनि नेरसोन हिसाबै कपार कइनखौ इउज खालामदोंमोन। रामगुप्ताया सासे जोबोद गिख' राजामोन, जायनि जाहोनाव बियो विक्रमादित्य चंद्रगुप्ता II जों बुथारजादोंमोन। बेनिफ्राय मा चंद्रगुप्तानि फिसाजोनि मुङा जाबाय मा प्रभाती गुप्ता आरो बियो राजखुंगुर रुद्रसेना II जों हाबा जायो। बियो रुद्रसेना IIआ पाटाकानि प्रिन्समोन। बेनिफ्राय चंद्रगुप्ता IIआ साकास रुलार्स साकास फोलेरनि राजाखौ फेजेननायनि मेम'रि हिसाबै सिलभार कइनखौ इउज खालामदोंमोन। चंद्रगुप्ता IIनि समनिफ्रायनो सिलभार कइनखौ इउज खालामजेनदोंमोन। चंद्रगुप्ता I, समुद्रगुप्ता बेसोरनि समाव अरिजिनेल गल्ड कइनखौ इउज खालामदोंमोन। बेनिफ्राय सिलभार कइनखौ विक्रम आदित्य एबा चंद्रगुप्ता IIनि समाव रायजो खुंनाय समाव सिलभार कइनखौ इउज खालामजेनदोंमोन। बेनिफ्राय चंद्रगुप्ता IIआ आरोबाव मोनसे टाइटेल एडप्ट खालामबावदों। गुबुन मोनसेखौथ' जों मिथिखायो विक्रमादित्य, बेजों लोगोसेनो आरोबाव सिलभार कइन इउज खालामनाय समाव बिथाङा मोनसे टाइटेल इउज खालामबावदों। बेयो जाबाय मा साकारी। होमबा बिहा मोननै निकनेम दं, मोनसेया जाबाय साकारी, मोनसेया जाबाय विक्रमादित्य। बेनिफ्राय उज्जैनखौ केपिटेल हिसाबै बाहायदों। बेनिफ्राय चंद्रगुप्ता II एबा विक्रमादित्यनि फिसालानि मुङानो जाबाय मा कुमार गुप्ता। कुमार गुप्ताया भगबान कार्तिकनि जोबोद गिदिर भक्तमोन। चंद्रगुप्तानि फिसाला कुमार गुप्ताया भगबान कार्तिकखौ फुजियोमोन, सिम्पोल। आरो कुमार गुप्तायानो नालन्दा महाविद्यालयखौ गायसनजेनदोंमोन। नालन्दा महाविद्यालय नोंथांमोना मिथिखागोन, जोबोद फेमास मोनसे। बेखौ सोर गायसनजेनदोंमोन होनोबा कुमार गुप्ता। बेनिफ्राय कुमार गुप्तायाबो माखासे टाइटेलफोर एडप्ट खालामदों, जेरैहाय महेन्द्र आदित्य आरो मोनसेया जाबाय महेन्द्र सिंह। महेन्द्र आदित्य एबा महेन्द्र सिंह। बे महेन्द्र आदित्य एबा महेन्द्र सिंह होननानै बुङोब्ला जों सोरखौ मिथियो? कुमार गुप्ता। कुमार गुप्ताया सोरमोन? चंद्रगुप्ता IIनि फिसालामोन। दाना फैदो लास्ट ग्रेट रुलार अफ गुप्ता डायनास्टी। गुप्ता डायनास्टीनि जोबथा राजा बियो सोरमोन? चंद्रगुप्ता गुप्ता। बियो हान्स फोलेरनि राजा टरमाना बिथांखौ फेजेननानै देरहासार जादोंमोन। हान्स फोलेरनि राजा टरमानानि फिसालानि मुङा जाबाय मिहिरकुला। होमबा मिहिरकुलानि बिफा टरमाना, जाय हान्स फोलेरनि राजा, बिथाङा चंद्रगुप्ता गुप्ताजों जेनदोंमोन। दा चंद्रगुप्ता गुप्ताया बिथांमोनखौ फेजेननो हानायनि उनाव माखासे टाइटेल लादों। बे जाबाय मा बिटानिक पिलान। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। थेंक्स फर वाचिं। Hmm?